खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना जब कार्डखौ माबोरै एप्लाइ खालामनो हायो आं बेखौ नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों। मानो होनोबा नोंथांमोना गोबाङानो नैबे सरकारि न'नि थाखाय दाख्लै बावैसो जोंहा जा सरकारि न'नि थाखाय गोदान एप्लाइ खालामनाय जादोंमोन। दा बेवहाय नोंथांमोना गोबाङानो जब कार्ड गैयालासिनो एप्लाइ खालामदों। नोंथांमोननो खाबुखौ होखादोंमोन जेनेबा जब कार्ड गैयाबाबो नोंथांमोना सरकारि न'नि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। नोंथांमोना नाथायबा उनाव जब कार्डखौ बानायनानै जब कार्डखौ नोंथांमोना होनो नांगोन होननानै नोंथांमोननिसिम एप्लाइ खालामनो थाखाय खाबुखौ होदोंमोन। दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना दाख्लै बावै जब कार्ड गैयालासिनो सरकारि न'नि थाखाय एप्लाइ खालामनाय, दा नोंथांमोना सरकारि न'खौ मोननो हागोन जुदि नोंथांमोननियाव जब कार्डआ थाबासो। दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम दायो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरखानोसै नोंथांमोना माबोरै जब कार्डनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो, बिनि बागै मा डकुमेन्टस नोंथांमोना होनानै एप्लाइ खालामनो नांगौ, बहा थांनानै नोंथांमोना जब कार्डनि थाखाय एप्लाइ खालामहैनो नांगौ, गासिबो क्राइटेरियाखौनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरजोबगोन। दा बेनिखायनो भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय। मानो होनोबा नैबे इलेक्सन जोबनाय लोगो लोगोनो जोंहा जब कार्डनि एप्लाइ खालामनाया जानो थांगासिनो दङ। दा बेनिखायनो नोंथांमोना जुदि बोरै एप्लाइ खालामनो नांगौ बेखौनो मिथिना मोनाबा दा बोरै नोंथांमोना इलेक्सननि उनाव एप्लाइ खालामनो हानो। दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौल' जोबजासिम नायलां। नोंथांमोना जाहाथे मिथिनो हायो जब कार्डनि थाखाय बोरै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो बिनि बागै। दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायबो थाग्रोबाय। गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो। गिबियावनोथ' आं नोंथांमोननिसिम एलिजिबिलिटि क्राइटेरियानि बागैनो खोन्थाहरनोसै। नोंथांमोननि बैसोआ 18 बोसोरा जाथारनाय जानांगोन, अब्लासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। आरो नोंथांमोना मिथिखायो जानो हागौ जब कार्डखौ न'खरसेयाव सासेल' मानसिया एप्लाइ खालामनो हायो। जेनेबा न'खरनि नोङो बिमायानो जा बिफायानो जा जायखिजाया सोरनि नामाव नोंथांमोना जब कार्डखौ बानायो, जायखिजाया सासेल' मानसिया न'खरसेयाव जब कार्डखौ मोननो हायो, माने गांसेल' जब कार्डखौ मोननो हायो। दा बिथांनि बैसोआ बेसेबां जानांगोननो 18 बोसोरा खमथारबो जानाय जानांगोन। 18 बोसोरनि खम नोंथांमोना सोरबाफोर दङबा एप्लाइ खालामनो सानदोंबा जब कार्डनि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा। 18 बोसोर नोंथांमोना जाबायबा एबा 18 बोसोरनि गोजौनिया गासिबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। बेहाय जेन्डारनि जेबो खोथा गैया। नों हिन्जावसायानो जा हौवासायानो जा नोंथांमोना गासिबो एप्लाइ खालामजोबनो हायो जब कार्डनि थाखाय। बेनो आरो बाथ्राया, न'खरसेयाव सासेल' मानसिया जब कार्डखौ मोननो हायो। दा बिनिफ्राय नोंथाङा गामि ओनसोलाव थानाय जानांगोन, अब्लासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। जायफोर नोंथांमोना सोहोर एरियायाव थायोबा नोंथांमोना नैबे जब कार्डनि थाखाय एप्लाइ खालामनो हाया। दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ। दा बिनिफ्राय नोंथांमोना मा मुलाम्फा मोननो हायो, दा बेखौ आं नोंथांमोननिसिम एसे खोन्थाहरनोसै। अब्लाबो नोंथांमोना मिथिना मोनजोबखायो जानो हागौ जब कार्डनि जोहैबो नोंथांमोना फैसा मोननो हायो। जेरै जोंहा बे जब कार्डनि गाइडलाइन्सआव होनाय बादिबाथ' नोंथांमोना जब कार्डखौ बानायखांनायनि उनाव 15 दिननि बिथोरावनो नोंथांमोना गेरेन्टि एमप्लयमेन्टखौ खामानिखौ नोंथांमोना मोननांगौ आरो बेहाय गाइडलाइन्सआव होनाय बादि बानायथेबा जोंना बेबादि जाया। गोबाङानो नोंथांमोननियावनो माने जब कार्डआथ' दङ, नाथायबा नोंथांमोना गेरेन्टि जा एमप्लयमेन्ट मोननांगौ बोसोरसेयाव दा नोंथांमोना मोननो हाया। दाथ' जोंहा जि रामजि बेखौ खालामबाय नालाय, MGNरेगानिफ्राय बेखौ जि रामजि खालामबाय। दा बे जि रामजि स्किमनि जोहै नोंथांमोना माने बोसोरसेयाव 125 दिन नोंथांमोना गेरेन्टि खामानिखौ मोनथारनांगौ। जायनि थाखाय नोंथांमोना सानसेयाव मेन देस हिसाबै 300 बेबादिनो 300 ना 400 बेबादिनि बिथोराव नोंथांमोना फैसाखौ मोननांगौ आरो मेन देसनि थाखाय सानसेयाव। नाथायबा बेबादिखौ नोंथांमोना मोननो हाया। दा बेनिखायनो एसे दायो आसाखौ खालाम, नैबे जि रामजि जा स्किम जोंहा गोदान जाबाय, नैबे MGNरेगाखौ सोलायनानै जा बिथांमोना जि रामजि खालामबाय। दा बेनिखायनो बे जि रामजि स्किमनि जोहै जब कार्ड जायफोर नोंथांमोननियाव दङ, दा नोंथांमोना गेरेन्टि खामानिखौ मोननोबो हागौ खोमा। 125 दिन नोंथांमोना मोनाबाबो 100 दिनानो जा 50 दिनानो जा नोंथांमोना जुदि गेरेन्टि एमप्लयमेन्ट एबा खामानि मोनोबा नोंथांमोना फैसा मोननो हायो जब कार्ड गोनांफोरा। दा जेखायनो जाय मोनो नोंथांमोना जायफोर गैयाबा माने नोंथांमोना मिथिखायो जेनेबा जायफोर नोंथांमोना जब कार्ड गैयाबा नोंथांमोना मा मुलाम्फा मोननायनिफ्राय गोजानाव थानांगौ जायो। दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोनखाजोबो। जेरै सरकार न'खौबो नोंथांमोना मोननो हाया, आं बेखौथ' आरो दहायनो बुंखांखाबावबायसोमोन। दा जेखायनो जाय मोनो नोंथांमोना मा मुलाम्फा मोननो हायो बेफोरनि बागै मिथिजोबखाबाय जानो हागौ। दानिया नोंथांमोननिसिम एप्लिकेसन प्रसेसनि बागै खोन्थाहरनायनि सिगाङावनो आं मा डकुमेन्टस नांगौ बेखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरग्रोनोसै। जायफोर नोंथांमोना जब कार्डनि थाखाय एप्लाइ खालामनो नागिरदों, नोंथांमोना गावबागावनि पासपोर्ट साइज फट'ग्राफ होनो नांगोन। दा बिनिफ्राय नोंनि नाम, नोंनि बैसोआ बेसेबां जाखो, जेन्डारजों लोगोसेनो गावनिल' नङा न'खराव सोर दं बिथांमोननि गासिबो नाम, नोंथांमोननि न'खरनि गासिबो सोद्रोमाफोरनि नामजों लोगोसे बिथांनि बैसोआ बेसेबां जाखो, बिथांमोननि जेन्डारा मा, दा बेखौ गासिबखौबो नोंथांमोना होजोबनो नांगोन ना। दा बिनिफ्राय नोंथांमोननि गामिनि नामा मा,
नोंथांमोननि ग्राम पन्सायतआ मा जोंनाथ' ग्राम पन्सायत बेबादि गैया जोंहा बिसिडिसिसो दङ जोंनि नैबे बिटिसिआव दा बेनिखायनो गावबागावनि बिसिडिसिखौ नोंथांमोना होनो नांगोननो गावबागावनि ब्लकखौ नोंथांमोना होनो नांगोन दा बिनिफ्राय नोंथांमोना आइडेन्टिटी प्रुफ हिसाबै रेशन कार्ड नङाबा भटार आइडि कार्ड नङाबा पान कार्ड आधार कार्ड नङाबा माने नोंथांमोना बे डकुमेन्ट्सखौ होजोबनांगोन बेबादि नङा नोंथांमोना मोनसेल' डकुमेन्ट्स होबा जागोन बेबादि नङा नोंथांमोना आइडेन्टिटी प्रुफ हिसाबै रेशन कार्ड होनो नांगोननो भटार आइडि कार्ड नोंथांमोना होनो नांगोननो आधार कार्ड नोंथांमोना होनो नांगोन पान कार्ड नोंथांमोना होनो नांगोननो दा बिनिफ्राय एसटी जायफोर जोंथ' एसटीआव गोलैयो नालाय दा बिनिखायनो नोंथांमोना एसटी बा एसटी नोंथांमोना लिरना होनो नांगोन एप्लिकेशनाव दा बेखौल'सो जोंहा बेहाय होदों आरो दा बिनिफ्राय नोंथांमोना जायफोर सिगनेचार होनो रोङो नोंथांमोना सिगनेचार होनांगोन नङाबा थाम इमप्रेसन नोंथांमोना होनांगोन होननानै जोंहा बेहाय बुंदों दा बिनिफ्राय नोंथांमोना बेखौ बोरै एप्लाइ खालामनो हागोन मा डकुमेन्ट्स नांगौ बेखौथ' नोंथांमोना मिथिना मोनजोबबाय डकुमेन्ट्सआथ' इसिबां बेबादि माने नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ नागिरथिंनानैसो मोननो हागोन बेबादि डकुमेन्ट्सखौ जोंहा बेहाय बियाखै नोंनि गासैबो माने बेसिक डिटेल्सखौल'सो जोंहा बेहाय बिदों दा बिनिफ्राय नोंथांमोना अनलाइनबो एप्लाइ खालामनो हायो नैबे जब कार्डनि थाखाय अफलाइनबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो दा बे अफलाइनखौ नोंथांमोना बहाय एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोना बिसिडिसि अफिसनि थ्रुयै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन नाथायबा जोंहा दायो एप्लाइ जाथ'वाखै दे नोंथांमोना गिबियावनो मिथिना लागोन नैबे जब कार्डनि थाखाय जोंहा दायो एप्लाइ खालामनाया जाथ'वाखै इलेक्सननि उनावसो जोंहा जानो थांगासिनो दङ दा नोंथांमोना मिथिना मोनबाय अफलाइन नोंथांमोना जुदि एप्लाइ खालामनो सानदोंबा नोंथांमोना बोरै एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोना बिसिडिसि अफिसाव थांनानैसो नैबे जब कार्डनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन अफलाइनै नोंथांमोना एप्लाइ खालामोबा दा बेखौ मिथिबाय जानो हागौ नोंथांमोना दा बिनिफ्राय अनलाइनबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो उमां एपआव नोंथांमोना थांनानै अनलाइनखौ एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोना प्ले स्ट'राव नोंथांमोना मोनसे एप डाउनलड खालामबानो जाबाय बे एपनि मुङानो जाहैबाय जोंहा उमां एप दा बे उमां एपआव नोंथांमोना थांनानै नैबे जब कार्डनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो जाहैबाय दा बिनिफ्राय कमन सार्भिस सेन्टारनि थ्रुयैबो नोंथांमोना नैबे जब कार्डखौ एप्लाइ खालामनो हायोनो दा बिनिखायनो नोंथांमोना जायफोर कमन सार्भिस सेन्टारनि थ्रुयै एप्लाइ खालामनो सानदों नोंथांमोना खाथियाव थानाय कमन सार्भिस सेन्टाराव नोंथांमोना थांनानै एप्लाइ खालामना लाहैबानो जाबाय दा बेहाय होनाय बायदिबा जोंहा रेजिस्ट्रेसन खालामनाया जोंहा माने थ्रुआव बे माने बोसोराव बे अपेनानो थाखाबाय थायो होननानै जोंहा बे लिरनानै होदों आरो दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना दा एप्लाइ खालामथ'नो नाङा अनलाइनानो जा अफलाइनानो जा अफलाइनाथ' जोंहा जाथ'खायाखै नालाय इलेक्सनावसो जागोन अनलाइनाबो निस्सय जायाखै जानो हागौ दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेखौनो खावलायहरनाय थाखाबाय दा सरकाराबो बेखौनो बुंगासिनो दङ जेनेबा हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेखौनो बुंदों जेनेबा गावसोर सरकाराव फैखांनाय लोगो लोगोनो जोङो जब कार्डनि एप्लाइ खालामनायखौ जागायफिनगोन बेबायदि बाथ्रा बिथाङा बुंदों दा बेलेग दोलोनि सरकार फैबाबो जोंनि नैबे आसामाव जब कार्डनि थाखाय गोदान एप्लाइथ' जाखागोनखा थिग बेबायदिनो रेशन कार्डनि जोंहा गोदान एप्लाइ खालामनायाबो जागोन दा बेनिखायनो इलेक्सन उनाव जायफोर नोंथांमोना जब कार्डनि थाखाय एप्लाइ खालामनो सानदों दायो नोंथांमोना मिथिना मोनजोबबाय जानो हागौ मा डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना होनो नांगौ मा डिटेल्सखौ नोंथांमोना होनानै एप्लाइ खालामनो हायो बबे जायगायाव नोंथांमोना थांनानै एप्लाइ खालामनो हायो दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोनजोबबाय जानो हागौ दा बेनिखायनो नोंथांमोना जायफोर दायो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायाखैबा चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लाखादो मानो होनोबा जेब्लानो अफलाइन एप्लाइ खालामनाय जायो अब्लानो आं नोंथांमोननिसिम भिडिअ बानायनानै खोन्थाहरगोन जाहाथे रावबो थालाङा नोंथांमोना जायफोर माने जब कार्ड गैजाया नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लाजोबनो हायो जब कार्डनि थाखाय बिनि थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाखा मानो होनोबा लोगो लोगोनो जेब्लानो माने एप्लाइ स्टार्ट जागोन अब्लानो आं नोंथांमोननिसिम भिडिअ बानायना खोन्थाहरगोन दा बिनिफ्राय नोंथांमोना जाहाथे गासैबो एप्लाइ खालामनानै लाजोबनो हायो आरो नोंथांमोना न'खौथ' मोननाय नङा सरकार न'खौ जुदि नोंथांमोना जब कार्डखौ एप्लाइ खालामनानै लायाबा नोंथांमोननिसिम जोंहा गोबां भेरिफिकेसन जाफैबावगोन इलेक्सननि उनाव गोबां जोंहा बेनिफिसियारि सेलेक्सननि खामानि जागोन जिअ टेगिं आरोबाव जाबावगोन दा बेनिखायनो जब कार्डखौ बे समावनो नोंथांमोना जुदि बानायना लायाबा बोरै नोंथाङा सेलेक्ट जाबा मालाय सरकार न'खौ मोननो हानो दा बेनिखायनो नोंथांमोना बे चेनेलखौ गासिबो साबस्क्राइब खालामनानै लाथारबानो जाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ मुक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामनो सोंहरबानो जाबाय आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो मानसिफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों